लुबैदों जे प्रेस मीट के खाई सालायो परितु देवर बात खानी आ प्रेस मीट खाइमानी जगह आसुजा बरनो आनो हरक के फोन खाइतेछ प्लिज नुतेछ टिकली ओके अब बम हेति चारिता बो जगाव तंगनि बाहिर सामु खाइतेन रे प्रकृत भाबे चलचिनि बरगु तुबा तो खाइयो गोबां बरक सालनुता बिजेपि थांगे तिप्रासन कंग्रेस सालनान बांतो दिनै आं साननानै मोनदों तिप्रासा नि दाबो तिप्रासन प्रकृत भाबे हामजों उनि सावै दंनै र आं हाकसालनि कक साया नङि चेनेलनि बिसिंति दुमासरनि नेतारखौ सिमिनो साग्रावना दुमासरनि नेतार दाबु के आं एमएलए पलदांसनि बेबारतिगो आं हामिया साननानै सानो बाबाय आं गोबां बार मालायनि जायतखा कक सालायनि जायतखा जागबाल ताबाल कक सालाय दंलाय आं आबो साननानै थायो ओमफ्राय आबो दुमासरनि बररबो साइमान जे बाबाय दाम तलि दं आं जे सामन कक सुबिदा दाखल दा आबो पाब्लिक रक साइन मान दं पार्सनेल कक जों बाबाय कुनु सालायनि सुजुग मानिया तामबागै हिमालय सांगो पांगो दंनै र आ सांगो पांगो दंनै र बरमान जे जागोन केबें ओमफ्राय ताबो खलायलायथों आरो तो कुन आपत्ति करे आं खाइमान लगे बरनो प्रेस मीट बो खाइमान नुखा अब बेलेके नमुनि कथाखौ जागौ आं बै बरनो रिप्लाय हरनानै थांलियो नोंहाय परिकुल देवर मा बातपाल नोंहाय परिकुल देवर मा तामबागै नहरि मा थां नोंहाय एकजन थांपानो दिन कुनु खति निया परिकुल देवर मा एकजन न बय थांगाय जों हाजार परिकुल सनामनाय आमादे मुजुन गोबां मनुखा ओमफ्राय आं बरनो कखनो साननानै मुजुन ते पाब्लिक को नुबैदों जे प्रेस मीट के खाई सालायो परिकुल देवर मा बातपाल खानिया आ प्रेस मीट खाइमानी जगह आसुजा बरनो आनो हरक के फोन खाइतेछ प्लिज नुतेछ टिकली ओके अब बम हेति चारिता अब बो हाइतम अब बो हाइ लासिम सिगतम चार माने ओदा प्लेयार मुजे आसुक दिन बरक बैतम फुरुंगा के माने आं बरक बै सातक जागै सुगलक जागै सागनानिया लाइजागै तम फुरुंगा के परिकुल देवर माहानियान खुगा ओके आसुक दिन तांगै बरक कक साया दिनै तामु बै नखौ बै माने बरक इ एखे राजनीति खायके फेर नको सिरिके आखै दं बंनि इच्छा ताबु प्रकाशनखा बंनि बखानि जे इच्छा दंमोन आबो बहि प्रकाशनखा आसुक दिन बंनि चाल दंमोन जे बर आनो आरो दंफोरबो थुंलै दनि रिखा गाव बर राजनीति खायके फेरनबो आसुक दंफो जार माने तामु बंनि बखाव इच्छा दंमोन आबा हायकेन आरो थुंमां सातकमां टेक्टरिमां मेन्टली टर्चर थेमां नको भइड खे आफुलिनन आनि नाहारमुं आबोया आनि नाहारमुं बर गानो जिसुक थुंनाय आं आसुक नराखै आं गोबां बार साका बुतिनि सावो आं साजाकसि मोसारक गुंग्लगो याकुं कंनि उसलुका माननो आबोनर खारनानि बागै हिंतासं दिनै आं साजाक आबोते गाहाम के ग्राख के चपरनो बागै दिनै आं अनेक बार साका सिस्टेम चायां तंखा सिस्टेम नो ठीक खालायदि अनेक बार साका ओमफ्राय तिनि बजागोन बंनिया जागो बंनि बिचारिका मुजोगि दं अजागाव नो सावो कांग्रेसआव थांखाय चाखामु आरो आं बर थांनाय थाङि आबो आं सिसिनाय बिलेना आं तांनि कांग्रेसआव थांनाय आं तांनि बीजेपीआव तंयानाय जे जगाव सेंट्रल कमिटी बीजेपी दङ स्टेट कमिटी बीजेपी दङ जे जगाव तिनिও नेता हानजानाय र थाने